हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बे जाहैबाय आसाम स्पेसियेल टेट 2026नि पेपार 2नि ससियेल साइन्स पार्टनि गोबां भिडिअ थांखांबाय बेनिबो नोंथांमोना चेक खालामनो हागोन डिसक्रिपसनाव लिंक दङ टेट एग्जाम मेनेजार एग्जाम होननायनि बेयाव थांनानै नायनो हागोन दा बे भिडिअनि गेजेरजों दा खिन्थानो लानाय जादों अब्ला नोंथांमोननो बाहाय नुगोन नोंथांमोनहा जोंहा डेम'क्रेसि ओमफ्राय बेनिफ्राय मा दङमोन जोंनिया नैबे गभर्नमेन्ट बेनि कनसेप्ट पार्लियामेन्टारि प्रेसिडेन्सियेल इउनिटारि फेडारेल बे गासिखौबो मोनजोबगोन बेनिफ्राय मेरिट डिमेरिट भेरियास फर्म्स अफ गभर्नमेन्ट बेखौबो मोनजोबथारगोन अर्गान अफ गभर्नमेन्ट एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ जुडिसियारि सेन्ट्रेल स्टेट लकेल आरो बेनिफ्राय पलिटिकेल पार्टिसनि बे पलिटिकेल पार्टिस बे मोनसे थांफागोन मोननै आरो मोनसे डेम'क्रेसि अर्थात बे इउनिट मोनथामनि मोननाय हागोनाय जागोन इउनिट मोनथामनि मोनजोबथारगोन दानिया फैदो अब्ला गोबाव खालामाजासे थांदिनि जोङो मोनफा मोनफा नायदिनि फैदो नैबेयाव नायसै नैबे दानिया बाव दङ नै सरकार सुबुं खुंथाय आरो गुबुन गुबुन होननाय दङ जोंना बाहाय खनसेनो आं होखादों ओंखायनो दा गाहायनि बबेयो बयजोंबो अनसायजासिननाय सरकारनि बाहागो होनदों अर्थात सरकारखौ जोङो गोबां बाहागोआव रानदों दहायसो जोंना सिलेबासावबो मोनदों राजा खुंथाय समाज खुंथाय सासे आरो दैदेनगिरि खुंथाय डिक्टेटरशिप माने बेयाव सुबुं खुंथायानो बयनिख्रुइबो साबसिन बयजोंबो दा मुलुगाव अनसायजानाय होनदों एक्सेप्टेबोल सुबुं खुंथाय डेम'क्रेसि बेनिफ्राय दङ मोनसेया मा सरकारखौ बाहागो रानजेननाय गिबिसिन सानथौगिरिया सोर होनो सरकारा जे जोंना दहायसो बुंबोदोंमोन गोबांनो फेडारेल दंनो माबा इउनिटारि दंनो पार्लियामेन्टारि बेफोरबायदि अब्ला बेफोर सरकारखौ रानजेननाया फार्स्टआव प्लेट'आ रानजेनदों होनदों नाम्बार 2 नैबेयो प्लेट' बेनिफ्राय दङ नैबे गाहायनि बबेयो प्लेट'आ राननाय बाहागो सरकारनि बाहागो नङा होनदों प्लेट'आ राननाय सरकारनि बाहागो नङा होनदों नङाया जाहैबाय डेम'क्रेसिया नङा मानो होनबा प्लेट'नि समाव डेम'क्रेसि होनामोन नाथाय प्लेट'आ राननाय मोनथाम बाहागोआ नै बिसोर जाजोब्बाय बे मोनथामाबो नैबे मनार्सि एरिस्ट'क्रेसि आरो मोनसेया पलिटि मनार्सि एरिस्ट'क्रेसि आरो पलिटियानो डेम'क्रेसियाव बारस्लायबोदों होनदों बेखौ गोसोआव ला उनाव आथिखालाव बयजोंबो गनायजानाय सरकारनि बाहागो खालामग्राया जादों सोर दा जोंनि बुहुमाव सरकार गुबुन गुबुन खुंथाय राहा दङ बेखौ बाहागो खालामनानै होनाया सोरनिखौ लादों होनदों बे जाहैबाय स्टेफेन लिकक नैबे 1 नाम्बारा स्टेफेन लिकक बेनिफ्राय मा होनबावदों दानिया गाहायनि बबेयो लिककआ बाहागो राननाय मा सरकारनि बाहागो होनदों लिककआ बाहागो राननाय सरकारनि बाहागोआ आनसारा जाबाय बाहाय 1 2 3 4 होननानै सोंदों जिहेतु 1 आरो 2 मोननैबो होननाय नैबे दाग होखादों फिसा फिसा दाग होजोबखादों नाम्बाराव बेनिफ्राय बेयो मा जाबाय लिककआ राननाया डिक्टेटरशिप आरो डेम'क्रेसि मोननैयावल' रानदों बेनिफ्राय आथिखालाव सुबुं खुंथाय सरकारखौ बाहागो खालामनो होनो सोर मोनब्रैसेयाव मोनब्रै बाहागो खालामनो नैबे नाम्बार 2आ मिरुसियारि जथाय सरकार संसदारि हादोरगिरियारि डेम'क्रेसिया मोनब्रै रोखोमनि डेम'क्रेसि दङ होनदों मिरुसियारि जथाय हादर संसदारि हादोरगिरियारि बे दहायनो बुंखादों बेखौनो मा इउनिटारि प्रेसिडेन्सियेल पार्लियामेन्टारि फेडारेल बे संसदारि सरकार खान्थिया गिबियै जागायजेनदोंनो बबेयाव पार्लियामेन्टारिया संसदारिया इंलेन्डआव नैबे 4 नाम्बारा बेनिफ्राय संसदारि सरकारनि आखुथायफोर दहाय केरेक्टारिस्टिक्स अफ मा होनो सेभारेल गभर्नमेन्ट बेबो आनादार गभर्नमेन्टफोरनि मा केरेक्टारिस्टिक्स दङ बेखौ होनो थिनदों जिहेतु मोनफा मोनफा थख' नायदो संसदारि सरकारनि आखुथायनाया 1 नाम्बार सानै गोरा गाहाय सानै होनदों सानै हादोर खुंनाय थायोनो सासेया मुङावल' हादोरनि बिगोमा सासेया हादर सालायग्रा जेरै भारतआव दङ जोंना मा प्रेसिडेन्टआ हादोरनि बिगोमा गाहाय मन्थ्रिया प्राइम मिनिस्टारा हादोर सालायग्रा मावफुंग्रानि सोद्रोमाया आयेन आफादनिबो सोद्रोमानो जाय हादरखौ सालायनायनि बिबान लागोन बेयो पार्लियामेन्टनि एबा आयेन आफादनिबो मेम्बार होनदों जेरै जोंना मा पिएमआ प्राइम मिनिस्टारा लकसभानिनो एबा पार्लियामेन्टनिनो सासे एमपि बेनिफ्राय नायदो आयेन आफाद आरो मावफुंग्राजों सोमोन्दो दङ होनदों जाय मावफुंग्रा जाय खामानि मावदों मिनिस्टार बिबान मोनदों बिसोरो आयाव पार्लियामेन्ट एबा आयेन आफादावनो थाफानो गोनां मोननैजोंनो सोमोन्दो दं बेनिफ्रायनो थाङो सायख'यो नालाय बेनिफ्राय मन्त्रि आफादा
आयेन आफादनि सेराव खर' गंग्लायनाय होनदों। मिनिस्टारफोरा मायाव आयेन आफादाव खर' गंग्लायनांगौ जायो। मानोना जेरै भारतनि बिदिन्थि लायोबाबो मोनगोन मन्थ्रि आफादफोरा गोसोबादि मावनो हाया। पार्लियामेन्टआव बेखौ श' खालामनांगौ आरो बिलआ पास जाबासो जोङो मावनो हायो। मन्थ्रि आफादनि बयबो खर' गंग्लायनाय होनदों। गासैबो मन्थ्रि आफादफोरनि सोद्रोमाफोरानो आयेन आफादाव खर' गंग्लायनानै थानांगोन एबा मानिनांगोन बिनि सिङावनो थायो। बुहुमनि देरसिन जथाय हादोरारि सरकारा बबेयाव सोलियोनो USA आव इउनिटारि गभर्नमेन्टनिया बेखौ होनदों USA आवनो आरो बेखायनो बेखौ इउनिटारि गभर्नमेन्टनि फादार बुंनाय जायो गोसोआव ला। हादोरगिरि सरकारनि आखुथायनि दाना प्रेसिडेन्सियेल गभर्नमेन्टनि हादोर गाहाय आरो सरकार गाहायनि गेजेराव फारागथि थाया होनदों। सासे हादोरगिरियानो हादरखौबो सालायो हादोरनि बिगोमाबो जायो। जेरै जे USA आव दङ डनाल्ड ट्राम्प आथिखालाव बिथाङा गावनो हादोरगिरि गावनो हादरखौबो सालायो। गोहो जुदा खालामनाय खान्थि होनो बेयाव हादोरगिरिनि गोहोआ आलादाथार आरो हादोरगिरियानो मिनिस्टाराव थाफैनो मोना। मिनिस्टार मन्थ्रि आफादनिया आलादा मोननैजों फारागथि दङ। हादोरगिरिनि थि मावफुं सम हादोरगिरिया मोनसे थि टार्म थायो 4 इयार्स 5 इयार्स 5 इयार्स 6 इयार्स बेयाव जोबहैगोन बिदि। आयेन आफादनि थि मावफुं सम बेनिफ्राय आयेन आफादनि मन्थ्रि आफाद एबा आयेन आफादनि सोद्रोमाफोराबो थि मोनफे टार्म थायो 2 3 4 5 इयार्स आलादा आलादा हादोर लानानै। मन्थ्रि आफादा खालिबोल' सुबुरुन होनो हायो। मन्थ्रि आफादफोरा मा प्रेसिडेन्टखौ एबा गाहाय हादोर सालायग्राखौ मा बिथोन होनो हाया बाहायनो हाया आरो गावसोरबो मावनानै दिन्थिनो हाया खालि सुबुरुन एबा बोसोन होनो हायो होनदों। गोरलैयै सोलायजायै संबिजिर बिसोरनि संबिजिरा गोरा जायो रिजाइड जायो बेनिफ्राय लिरखानाय जायो गोसोआव ला। भारत हादरा दरसे मा जथुम हादोर ना खाव जथुम हादोर होननाय सोंनाय फैगोन बा खाव जथुम हादोर होनबा थाखाथारगोन बियो बेनोथार। जथाय हादोरनि खावसे आखुथाय दङ मिरुसियारिनि खावसे दं ओंखायनो खाव जथुम हादोर होनो। खाव जथुम हादोर 3 मिरुसियारि सरकारनि आखुथायफोर होनदों। मिरुसियारि सरकारा मा मा आखुथाय दङ? गोख्रों मिरु सरकारानो गोहो गोरासिन जायो होनदों। हादरखौ गासैबो सालायजायो। लिरजानाय एबा लिरजायै संबिजिरा लिरजानायबो जानो हागौ लिरजायैबो रिजाइडबो जानो हागौ फ्लेक्सिबोलबो जानो हागौ होनदों। सोसननोबो हागौ सोसननो हानायबो सोसननो हायैबो। मोनसेल' नोगोरारिथि मोननाय मोनसेल' सिटिजेनशिप मोनो होनदों। मोनसे जायगायावल' बिथाङा भटनि भारत हादरनि नोगोरारिथि मोनगोन। भारताव जेरै बे दङ। लोरबां आयेन दागिरि होनदों। आयेना गोरलै जायो होनदों। सोलायजानो हायो दानफिननो हायो बेबादि। गोरलै संबिजिराबो मा गोरलै होनदों। जेरै भारतना जोंना गोरलैबो गोब्राबबो जथाय बियो भारतना माखौबा दाननो हायो माखौबा दाननो हाया। नाथाय मिरुसियारि सरकारना दानजोबनोबो हायो एबा गोरलैयैनो सोलाय सोल' खालामनो हायो होनदों। गाहायनि बबे हादराव मिरुसियारि सरकार सोलिया होनदों। गाहायनि बबेयाव सोलियानो मायाव सोलिया चीन हादराव मिरुसियारि सरकार सोलिया दे गोसोआव ला। होनबा नेदारलेण्ड इटालि फ्रान्सआव सोलिजोबो बेखौ गोसोआव लादो। मिरुसियारि सरकारनि सोलिनाया बेयाव सोलिया नालाय बे मोनथामाव सोलिदों नेदारलेण्ड इटालि फ्रान्स। गाहायनि बबे हादराव जुथाइ सरकार जोनोम जादोंनो। जुथाइ सरकार जोनोम जानाय USA दहायबो मोनबोबाय बेखौ। जुथाइ हादरारि सरकारनि आखुथायफोरनो जुथाइ हादरारि सरकारनि आखुथायानो गोहो बाहागो राननाय। मानोना सरकारा मोननै रोखोमनि थायो जुथाइ हादराव मिरुनि आरो रायजोनि। जेरै इण्डियायाव दङ जोंना मिरु सरकार आरो स्टेट सरकार मोनफ्रोमबो स्टेटआ सरकार थाबावो। गोहोआ जुदाथि होनदों। मोननैबो सरकारनि बेलायाव गोहोआ आलादा आलादा जेरै स्टेट सरकार आरो सेन्ट्रेल सरकार बे मोननै आलादा आलादा। लिरजानाय संबिजिरा गोरा जाथारो होनदों। लिरजानाय जायो लिरजाखानाय। गोख्रों संबिजिर गोब्राब संबिजिर दाननो हाया सोसननो हाया मानिथारनांगौ। रोखोमनै सरकारखौ बुंखाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट जेरै आसाम सरकार भारत सरकार जोंनाव मोननै दं। नैथि नोगोरारिथि मोनथाय जोंनाव भारताव बे गैया हले नैथि नोगोरारिथि मोनथाया जुथाइ हादरारि सरकाराव थायो होनदों। मोननै डुवेल सिटिजेनशिप मोननै जायगानिफ्राय बिथाङा मोनथाय मोननो हागोन बाहागो लानो हागोन बे। उदां न्याय दागिरि न्याय आयेन दानाया बिजिरनाय राहाया उदां होनदों। इंराजि डेम'क्रेसि सोदोबा माबा फैदोंनो ग्रीक रावनिफ्राय आरो बे सोदोबा मोननै ग्रीक वार्डजों दाजानाय डेम'स आरो क्रेटस। डेम'सनि ओंथिया खुंनाय क्रेटसनि ओंथिया खान्थि होनदों सिस्टेम खुंनायनि खान्थि एबा खुंनाय खान्थि हादरखौ खुंनाय खान्थि ओंखायनो डेम'स आरो क्रेटस। बगिया मिनिंखौ आं गोसोआव लानानै खिन्थादों नोंथांमोननो। राजखान्थि हान्जानि आखुथायफोर नायदो। राजखान्थियारि हान्जा पलिटिकेल पार्टिफोरा मा केरेक्टार दङ नाय। गौथुम राजखान्थियारि हान्जाया सासेजों जाया गोबां सोद्रोमाजोंसो जायो ओंखायनो आफाद जायोनो गौथुम। बिस्रा नेमखान्थि थायो होनदों मोनसे नेमखान्थि थागोन
एम थागोन, थांखि थागोन, सिस्टेम थागोन, बिखान्थि थागोन होनदों। गोहो मोननो हास्थायनायनो गोहो मोननो हास्थायनाय माने मा राजखान्थियारि हान्जाया मोनफ्रोमबाबो सरकार दानो सरकार सालायनो लुबैयो। बे हारिमायारि सार्थनि फारसे मान होनाय गासैबो राजखान्थियारि हान्जायानो मा हादरखौ मान होगोननो हादरनिफ्राय बेरेखा मावनो हाया। राजखान्थि हान्जानि खामानिफोर मा दङ फांसनफोर दङ होनदों। फांसनफोरा मा बेयाव दङ सरासनस्रा सुबुंनो राजखान्थियारि सोलोंथाइ होनाय राजखान्थिनि सोमोन्दै गियान होनाय होनदों। सरासनस्रा सुबुंनो राजखान्थियारि सांग्रांथि बांहोनाय राजखान्थिनि सायाव सांग्रांथि होनाय होनदों। थगायजाया जाहाथे रावजोंबो सोबख'नानै लाजाया रावबो गभर्नमेन्टजों जायखिजाया सरकार फैया मानो नासयनानै दोनजाया जाहाथे बेफोरनो बुंहोनाय। सुबुं बिबुंथि दानायनो बुंहोनो हानाय स्पिच पावार बांहोनाय। सुबुं बिबुंथिखौ गोख्रों खालामनाय मानसिफोरनि दाबि दुबि बिबांथि बेखौ बांहोनाय होनदों। ओंखायनो सरकार सालायनोबा बेरेखा हान्जाफोरा थांनानै निउस मिडियाफोराव बुंहैनायखौ जोङो नुयो। जेरै बेबायदि रायजोनि जानानै बे एखे खामानिखौ होननाय जादों। बिसोरनि खामानिथार बेयो बुंथारनांगोन बिसोरो। भारतनि गिबिसिन राजखान्थियारि हान्जाया इण्डियान नेशनेल कंग्रेस 1885 1885 बेखौ गोसोआव लाथारदो। नैथिया जाहैबाय मुस्लिम लीग ML लिरनानै दोनदों बेयाव सर्टै मुस्लिम लीग बेखौ गोसोआव ला। मुस्लिम लीग 1906 जोनोम मोननाय 1906। भारतनि गिबिसिन जथाय सरकार जादोंनो एलायन्स गभर्नमेन्ट जाजेनदों। सिगाङाव जे उदांस्रिनि उनाव मोनसेल' राजखान्थियारि हान्जायानो गभर्नमेन्ट दाबाय थादोंमोन बांसिन मासि मोननानै। जेलाना बांसिन मासि मोना 50%नि बांसिन मासि मोना सिट मोना अब्लानो मा जायो होनदों जथाय सरकार जानांगौ जायो होनदों। सरकार दानो हाया बांसिन मासि मोनबासो सरकार दानो हायो। जेरै जोंनाव BTC आव 40आव 20 मोनबानो 21था जाबासो जोंना दानो हायो। 20 जाबाबो दानो हाया। मोनसे बारा नांगौ एसे बारा नांगौ 50%नि बारा नांगौ थारमाने बेखौ होनदों। होमबा गिबिसिन एलायन्स गभर्नमेन्ट जाजेनदों 1977आव। बेनिफ्राय भारतनि UPA आरो NDA सरकारा मोनसे जथाय सरकार एलायन्स गभर्नमेन्ट। UPA आव थायो बेनिफ्राय इउनाइटेड प्रग्रेसिभ एलायन्स UPA बेयाव थायो कंग्रेसआ लिड खालामो। बेनिफ्राय NDA नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्सआव BJPआ लिड खालामो। आथिखालाव जिहेतु NDA सरकार दङ। दानिया नायदो जथाय सरकारनि गोरोन्थि डेमेरिट आरो जथाय सरकारनि गुन मेरिट मोननै दङ बेयाव। जथाय सरकारनि गोरोन्थिखौ नायसै। दान्दिजोर सरकार पार्मानेन्ट जानो हाया। 5 टार्म जोबनायनि सिगां बायनो हागौ होनदों। बेबायदिया माब्लाबा समाव बेखायनो गिनांगौ। ज' जानाय समाव नारा नाथा थेला नारलायलायबाय मोनसा मोनसि मोनलायलायबाय मोनब्रै राजखान्थियारि हान्जा ज' जाबाय जेरै बेबायदि आरो दा आसामाव जेरै जायो UPPL BJP BPF AGP एलायन्स जानानै दंजोबो थिग बेबायदिनो आरोखि। दा बेयावनो नारलायलायनाय जायो होनदों। लोरबां सरकार जायोनो सोरबा मोनसे हारसिङै सालायनायजों मोनब्रै मोनबाजों ज' सालायनाय बेथ' लोरबां जाखागोन। गोलाव समनि बिथांखि लानायाव जेंनानो गोबाव समजों प्लेनिं लानो हाया मानोना माब्ला समाव मा जागोन मोनथिया। हारिमायारि सार्थनि खहा जाजानो गिनाय हादरनि बारगा खामानि मावजानो गिनाय जानांगोन। गोबां खरसा जायो माब्लाबा मोनसे बिफानखौनो राननांगौ जायो जेरै BJP UPPL खनसे रानखांबाय मोनसे डिपार्टमेन्टखौनो बेबायदि आरोखि। बेबायदि रानलायनायनि गोनां जायो होनदों होनबा बांसिन खरसा जायो। जथाय सरकारनि गुनफोर मेरिट मोजां मावोबा मा लाब जानो हागौ होनदों जथाय सरकार जाबा। थासारियारि समजों गोरोबनायनो थासारियारि समजों गोरोबनाया जेराव मोनसे सरकारा गभर्नमेन्ट दानो हाला इलेक्सन बेसेबांबा खस्थ'यै खुंखांनायनि उनाव फैसा थाखा खरसा गारनानै होमबा गोदान इलेक्सन गेलेफिननानै गोदान सरकार बानायफिननो नागिरफिननांगौबा गोबां सम खहा फैसा खरसा खहा खामानि दामानि खहा बिदि जायो होनदों। ओंखायनो होमबा रावबो दानो हालाबा दे गोरोबलायनानै दानोसै होननानै गोरोबलायनाय थासारि समजों गोरोबनाय गोसोबादि मावनो हायो सरकारनो। मोनसेल' राजखान्थियारि हान्जा थाला नालाय मोनसेया गोरोन्थि मावनो नागिरबा माखासेया खिन्थाना होगोन रागा जोंगोन बेबायदि आरोखि। ओंखायनो गोसोबादि मावनो हाया। ओनसोलारि थान्दैबा गोबां हादोरारि एबा हादरसायारि पलिटिकेल पार्टिफ्रा हारसिं डमिनेट खालामनो हायानो। ओनसोलनिफ्राय साफा साफा ओनसोलनि जानानै बबेबा हारिनि जानानै थांनो हायोनो बिजाथि थांनो हायोनो। जेरै दा NDA होननाय लोगो लोगो जोंना BJPआ जोंनियाव बर'फोरनिफ्राय लानो हायाखिसै नाथाय जोंना माब्लाबा UPPLनिफ्राय माब्लाबा BPFनि जानानै ओनसोलनि थान्दै सौहैबाय होनदों। बेबायदि माब्लाबा थिग बेबायदिनो माब्लाबा जोंनियाव नै राजबंसि हारिनिफ्राय जोंनिया
गण सुरक्षा पार्टिनिफ्राय सासेल' देरहागोन बे सासेयानो ओनसोलनि थान्दै जानो हागोन बेबायदि आरो मा ओनसोलनि साफा साफा हारिनि साफा साफा दैदेनगिरिफोराबो बाहागो लानो हागोन बेखौ होननाय जादों हारिमायारि खौसेथिनि संरैखा मा हादरनि हारियारि ओनसोलारि गासैखौबो जयै समानै नायनानै हारिमायारि खौसेथि लाबोनो हायो रायजोनि धोन सम्पथिया मा होनो रैखाथि मोननो हायो होनदों बेनो गोरोन्थियावबा गोबां खरसा गोनां जाहैफिनो गोरोन्थि मावबा गावनि बबे खान्थिनि सरकाराव बेरेखा हान्जा थायोनो खालि फोरजाखान्थि एबा डेम'क्रेसियावल' मा बेरेखा हान्जा थालायलायोनो नाथाय राजायावथ' थाखाया मोनथिखाबाय राजायानो गावनि गोहोरासिन डिक्टेटरशिपआवबो थाया समाजबादियावबो थाया बेबायदिनो उदांस्रिनि उनाव भारताव गिबिसिन बेरेखा हान्जा नुजादोंमोननो 1977 मायथाइयाव उदांस्रिनि उनावहाय बेरेखा हान्जा जाजेनदों भारत हादरा दरसे संसदारि हादोरगिरियारि खावजुसि संसदारि मोनसेबो नङा होनदों भारत हादरा दरसे संसदारि गोसोला संसदनिफ्राय जोंना सामलायो पार्लियामेन्टनिफ्राय मोनसेबो जाया बिल पास जानांगौ गासिबो बाहायनो जाजोबनांगौ दा बेखिनिमोन गुबुनफोरनोबो शेयार खालामनानै आरो मोनबावगोन जेसेबां हायो सम मोनो नाजागोन नोंथांमोननो होनो थाखाय गोजोन्थों